everyone, how are you all? Now I am back to my Sicilian Archer YouTube channel, and today I am going to say about haters comments. I will reply to haters comments. Let's do start. Puja Boro Buri mokhangखौ लायलाजिया नामा नों बाल एसेबां बुंजानाबो मोखां दिन्थिबाय थानो Puja Boro बोखे खुगा गुवार गन्थं गिदिर Yes, बोखे खुगा गुवार गन्थं गिदिर नंगौ but मा खालामनो इसोरा सोरजिनाय महर इसोरा होनाय जिउ इसोरा होनाय महर मुस्रि बोखेबाबो बोखाबाबो गन्थं गिदिरबाबो इसोरानो सोरजिनाय बाट आङो इसोरखौ I praise and thank God होनो जेब्लाबो आङो हामबायसो होयो जिखिनि महर दाना हरदों आंनि फेस आंनि महर आंनि जिउआव आं हाजासे हामबाय होयो मानो होनबा आंखौ मेगन खाना हराखै खोमा खोनायै हराखै लेंग्रा नङा आङो जि मानसिनियाव मोननो गोनां बेखिनि गासैखौबो नांगौखिनिखौ हरजोबदों इसोरा बेनि थाखाय I praise and thank God आं हाजासे हामबाय होयो नाथाय आं नङा नोंसोरबायदि बिउटिफुल आं नोंसोरबायदि इसिग्राब इन्टेलिजेन्ट टेलेन्टनि नङा जिखिनि इसोरा आंनो फोरोंदों जिखिनि गियान मेलेम हरदों आं बेखौ सोलोंनानै आं बेखौ लायो आं बेखौनो हाजासे हामबाय होयो सोमखोर बसुमतारी सिसिलिया लाजिनो रोङै बुरैनानै थानाय सिख्ला हा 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 राजु ब्रह्म आं नोंनि चेनेलखौ नायनो बाबाय मानोना नोंनि गासै एरिया सिनारिसफोरा आउट स्टेटनि जोब नोंनि भिडिअफोरा बांद्राय देखायब्रेनाय जोब अके आंनि चेनेलखौ नायनो बाबाय दा नाय आं जेराव दङ आं जि जायगायाव थागोन आं भिडिअ बानायबाथ' बे जायगाखौनो नुगोन ना आं बे बेंगलराव थानानै दसेनो आसाम थांनो होनबा आं आसाम थांब्रबनो हागोन नामा आं गवा थांनो होनबा गवा थांब्रबनो हागोन नामा आं लन्डन थांनो होनबा आं लन्डन थांनो हागोन नामा मोनसे टारगेट गैयाबा रावबो हाया आं जेराव दङ आं बेयाव भिडिअ खालामगोन आंनि गोसो बायदि नों नायनो बायो दा नाय आं गुबुन जायगायाव दङ गुबुन जायगानिनो नों जायगा नुगोन भिडिअ नुगोन नङा होमबा आं गुबुन जायगायाव थानानै गामिनि जायगाखौ बोरै आं दिन्थिनो हानो नोंथाङा नायनो गोसो गैयाबा दा नाय बा जेन'बा मा बुंनाय जाखो नों नुदों नामा मेगनजों नुदोंबा बुं मिथिबाय नों गावखौनो सानगोर आंथ' गाज्रिखा नोंथांमोननि थाखाय आंथ' गाज्रिखा I'm not important for you. I'm bad girl for you. I'm bad girl for you. I know that. But I'm not bad for my family, for my others. Puja Boro बुरि मोखांखौलाय लाजिया नामा नों बाल एसेबां बुंजानाबो मोखां दिन्थिबाय थानो आरे आं लाजियानो नोंसोरो नोंनो बुंखाबाय लाजिया लाजिनो रोङा थ' आरोबाव मानि आंनि भिडिअनि सायाव नायै नोंलाय मानोथो आंनियावलाय बेफोरबायदि कमेन्टस हरनो मा दरखार आंथ' रावखौबो दरवाजा टक टक नक खालामनानै आं रावखौबो आंनि भिडिअ नाय आंथ' बुङाना आरो जेबो नों नायनो गोसो गैया नों दा नाय आंहा फंबाय बिनानावमोन दङ मोजां बिनानावमोना नायो फंबायमोना नायो आदामोन नायो थ' नंगौथ' आं नाय होननानै आंथ' जर जबस्ति आंथ' बुङाना रावखौबो मैं कभी बोला है क्या मेरा वीडियो देखो बोल के मैं किसी का दरवाजा नॉक करके मैं मेरा वीडियो देखो कभी बोला मैं तो किसी को भी नहीं बोला कभी भी नहीं बोला तो क्यों
अब देखने का मन नहीं है तो मत देखो। ऐसा गंदी गंदी कमेंट्स देने का क्या जरूरत है? अरे भाई थोड़ा तो सोचो, थोड़ा तो सोच के बोलो। ऐसे गंदी गंदी कमेंट्स दे के क्या मिलेगा? मैं तो आपके लिए अच्छा नहीं हूं, मैं बुरा है, मैं मानता हूं आपके लिए मैं बुरा है, लेकिन और किसी के लिए बुरा नहीं है, ठीक है? इतना सारा इतना गंदी गंदी कमेंट्स मत देना। दूसरा का चैनल होने से भी अगर आप अच्छा है तो अच्छा कमेंट दे दो। हम तो अच्छा नहीं है, हम अच्छा नहीं है, फिर भी हम किसी को भी गंदी कमेंट नहीं देता है। अगर आप अच्छा है तो अच्छा कमेंट दे दो। अब तो अच्छा है ना, नोंथाङाथ' मोजां ना, नोंथाङाथ' मोजां कमेंट्स दे सकते है, होनो हायो। हौवा मोनलालै नों बेंगलराव थानानै मिजिं नार्जारी। नायदो गोबां गाज्रि गाज्रि कमेन्ट, आं बेखौ फरायजोबनो हाया। नोंथांमोनानो नाय, नोंथांमोननि मेगनजों नोंनो नाय, जायनो कमेन्ट खालामना हरदों नोंनो नाय। नों जुदि मोजांब्ला बेबायदि मानो कमेन्ट होदो? आंथ' गाज्रि जाबाय अलरेडि, आं गाज्रि, आं मोजां होनना लाखाया। I am not good for you, I am not beautiful for you. Don't say like that. If you good person, then why you saying like this? मेरा वीडियो मत देखो अगर आपको पसंद नहीं है तो। आंनि भिडियोखौ नायनो मोजां मोनाबा दानाय। नोंखौथ' आं बार बार बुंदों, आंखौ फल' दा खालाम। बार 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 आंखौ फेक एकाउन्ट लानानै, फेक नेम लानानै गाज्रि गाज्रि कमेन्ट्स हरनो मा मोन्थाय दं? नों मोजांबा नों जिउआव साक्सेस जा। नोंनि लाइफआव, नोंनि जिउआव नों जि लामाजों नोङो आगान सुरदों, नोंनि जिउआव साक्सेस जागोन नोंनि खामानियाव। थ' अके, नों मोजाङै गोसो होनानै माव, नोंबो सानसे अनार जागोन। मालायनि आथिं सिङावलाय बेसेबां खामानि मावना जानो? नोंनि लामायाव जुदि साक्सेसनि लामाबा मोजाङै गोसो होनानै माव। मालायखौ बुंनानै टाइम लस खालामनानै मा लाब? मालायखौ ट्रल खालामनाय, मालायखौ नेवसिनाय, मालायखौ हिंसा खालामनाय, मालायखौ मुगैनाय, बेनो नामा नोंनि खामानि? बेयो मालाबाबो नोंनि लाइफआव जौगाहोआ, आंनि लाइफआवबो जौगाहोआ। आं सोरखौबा ट्रल खालामनानै, सोरखौबा मुगैनानै, सोरखौबा आङो गाज्रि गाज्रि कमेन्ट्स बुंनानै, सोरखौबा आं गाज्रि बाथ्रा बुंनानै, सोरखौबा आं गाज्रि एडभाइस होनानै आं जौगाया लाइफआव। दैमा बर' हाहा सैमा बुन्दि बायदि नुदों रा नोंखौ। थेंक्स, नुखागोन सैमा बुन्दियानोबा, इसोरानो बेबायदि सोरजिबायबा। आं मिथिगौ आं सैमा बुन्दि, नाथाय आं नोंसोरबायदि नङा। मालायखौ सैमाया बुन्दियानो जा, मोसौआनो जा, आं मालाबाबो बेफोरबायदि मोसौ, सैमा, अमाजों आं मालाबाबो रावखौबो बुंनो थाङा। नोंसोरथ' एसेग्राब मोजां मानसि, थ' मालायखौलाय मानो बेबायदि बुङो? दे एन्सार होदो। सबनि भिडिअसआवनो नुयो आरोना देरहा नार्जारी, दायो मिजिं नार्जारी नाम सोलायनायजों लोगोसे। थ' सोमखोर बसुमतारिया बुंदोंमोन नालाय, सेसिलिया नार्जारी, सेसिलिया लाजिनो रोङै बुरिना थानाय सिख्ला होननानै बुंदोंमोनथ'। थ' बेयाव बिनि कमेन्ट्सआव नायदो, थिगखौनो बुंदों नों ब्र'नो। वाव, थिगखौनो बुंदों। आंथ' बुरिना थानाय, येस। नोंथ' मोजां ना? नोंथ' बुरियाखैना गथ' सासेनि बिमा जालायनानैबो बेबायदि खोथा बुंनो, फेक एकाउन्ट, फेक नेम लानानै। सोरां मोसाहारि ओइ हिर'इन, माथो मानसि बुजायलायग्राया नोंबो बिदिसो माथो? भिडिअ नुबाय आं दिनै नोंनि। या अके, नुगोन, मानो नुवा जानो? जायनो आंनि सायाव भिडिअ खालामबा नुखागोन, नङा होमबा? बिथांमोननि इनसाल्ट खालामनाय, बिथांमोननि ट्रल खालामनाय, बिथांमोननि बायदि गुबुननि सायाव नारसिननाय, आरो सासेल' नङा साब्रै, सासे नङा, सानै नङा, साथाम नङा, साब्रै आंनि सायाव भिडिअ खालामनाय, नारसिननाय, इनसाल्ट खालामनाय, मुगैनाय आरो निन्दा होननाय,
थ' नोंथाङाबो मोजां मोनोबा बिथांनि चेनेलाव थांनानै लाइक होना थां बास। थ' नोंथाङाबो गुबुनखौ रिजन मिथिनानैबो फुल डिटेल्स मिथिनानैबो नोंथाङाबो जुदि आंनि सायाव गाज्रि कमेन्ट्स होनो गोसोबा, आंनि सायाव गाज्रि नोजोर दङबा, अके बिथांमोननि चेनेलाव थांनानै लाइक हो, कमेन्ट्स हो। नोंथाङाबो बुंनो सानोबा, नोंथाङाबो गुबुनखौ मुगैग्रा, गुबुनखौ नेवसिग्रा, गुबुननि सायाव गाज्रि बुंनो गोसो दङब्ला थां बिसोरनि चेनेलाव थांनानै आंनि फारसे उमुखे गाज्रि सिसिले बिदि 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 थांनानै बुङो। आइ डोन्ट केयार। थांनानै बुङो, कमेन्ट्स हो, सापर्ट हो। जाय मानसिया हाजासे गुबुननि बाथ्रा बुङो, हाजासे गुबुननि सायाव गाज्रि गाज्रि बाथ्रा बुंनानै बिसोर गोजोननाय मोनो, बिसोरनि चेनेलाव थांनानै बास कमेन्ट्स हो, आंनि सायाव गाज्रि कमेन्ट्स हो, लाइक हो, सापर्ट खालाम। नोंथाङाबो जुदि गुबुनखौ मोजां मोनोब्ला, गाज्रि राव बुङै थ' नोंथाङाबो थांनानै लाइक हैथां, आं सापर्टसो होगोन। बेटारि लो उदै दुनानै मोनसे ब्लग भिडिअ खालामनायाबो, जानाय लोंनायनि भिडिअ खालामनायाबो नोंथांनि थाखाय एसेग्राब बेफोरबायदि बाथ्रा बुंनांगौ जाहैबाय आरोना। बा मा बुंदो, उदै दुनानै खिसावलाबायनानै मानोथो थैयालै, बेबायदि जानायनि ब्लग बानायग्राफोरालाय, बर' मानसिफोरालाय नोंसोर जानाय बायदि जाफेरा नामा रावबो, ना नोंसोरो मोसौ खि मानसि खि लगायनानै सङो नामा? बाब्रे, बहाबा नुफेरदों बहाबा खोनाफेरदों नामा? दिनैसो फार्स्ट टाइम खोनाबाय आं माबा मानसि खि मोसौ खि लगायनानै ओंखाम ओंख्रि संनाय जानाय। बाब्रे, बेफोरबायदि कमेन्ट्स खालामनानै, बेफोरबायदि जिर' माइन्ड लानानै बाथ्रा बुंनायखौ माबायदि मोजां मोनो नोंसोरो? बेफोरबायदि जिर' माइन्ड लानानै इसोरा बेबायदि बाथ्रा बुंनो माब्रै फैयो? नाय फंबाय, आं मोनसेल' बाथ्रा बुङो, नों मोजां मोना अननानै दानाय। नों गुबुनखौ गाज्रि कमेन्ट होनानै नोङो गावनि सिनायथिखौ दाला। आं बेबायदि गाज्रि होबाय, उमुखिया बेबायदि बा, बेफोरबायदि बुंजानो नाङा। नों मोजांबा बुंजानो नाङा। आंथ' गाज्रिखा, बुं आंखौ, आइ डोन्ट केयार। बाट बेफोरबायदि गुबुनखौ आसि थुयै थुयै बुंनो नाङा। नोंथाङा आंनि जेबो रिजन मिथिया। जायनो रिजन मिथिदों, जायनो फुल डिटेल्स मिथिजोबदों, बिथांमोनानो दिनैसिम आंनि सायाव भिडिअ बनायाखै, आंनि सायाव दिनैसिम थार बाथ्राखौ बुङाखै। माथ्र डाउन होनाय, गुबुनखौ माब्रै डाउन होनाय, बेबायदिल'सो खालामदो। अके, आइ एग्रि, आं सापर्ट खालामो, आं लाइक खालामो। आंबो एसेग्राब गाज्रि बेबायदि कमेन्ट्स हरग्राखौ गाज्रियैनो आंबो रिप्लाइ होगोन। माबायदि मोनदों? haters, comment haters खौ आंबो बेबायदिनो खालामनो लुबैयो। दायो एसेयावनो दोनथ'नाय जाबाय। थ' मा होनो आरो मानसिफोरनि बेफोरबायदि एसेग्राब, आंबो मिथिगौ, आंबो बुजिगौ। बेबायदि ससियेल मिडियायाव ओंखारोब्ला गोबां गाज्रिबो बुंजायो, मोजांबो बुंजायो, आंबो मिथिगौ। आंबो गोबां मानसिफोरनि चेनेलाव नुयो गाज्रि कमेन्ट होनाय, मोजां कमेन्ट्स होनाय। बाट नाय, साननानै नाय, नों मोजांबा नोंथ' मोजां कमेन्ट्स होनो हायोना, नङा होमबा? थ' मालायनि गाज्रि नुयोबा मालायखौलाय माथो एसेग्राब बेफोरबायदि गाज्रि गाज्रि बाथ्रा बुङो? नों मोजांबाथ' नों मोजाङै बुजायनो हायोना। मोजाङै बुजायनायखौसो जायबाबो लागोन, नङा होमबा? नों गाज्रि बुजायनायखौ सोरबा गाज्रि माबा लागोन नामा? गाज्रि बा गाज्रिसो जाफायो मानसिफोरा, नङा होमबा?
नों मालाबाबो मोसाजों मोसा जाफानो हाया आं मिथिगौ एन्सार होनो नाङा होननानै नाथाय बारे बार आं बेबायदि डिस्टार्ब होजानो हाया आं बिनि थाखाय आङो भिडिअखौ लाबोफिननाय जाबाय आरोना थ' अन्नानै प्लिज बेफोरबायदि खालामनो नाङा आं बेफोरबायदि एसेग्राब गाज्रि सिख्ला नङा जानांगौ आं नोंनि थाखाय गाज्रि जानो हागौ नाथाय आंनि फेमिलि आंनि लोगोफोर आंनि बेस्ट फ्रेन्ड्स आंनि माखासे गोबां आंगो लोगोफोरनि थाखाय आं एसेग्राब गाज्रि सिख्ला नङा थ' मा होनबावनो नेक्स्ट टाइम आं सम मोनोब्ला एन्सार होनो नाजाबावगोन थ' आं टाइम सर्ट आंहा गोबां टाइम सर्ट बेनि थाखाय आङो भिडिअबो लाबोबाय थानो हायाखै गोरोन्थि जाबायब्ला नोंथांमोना निमाहा होदो आरो रोङैखौ फोरोंदो आरो आंहा गोबां बिदि गोरोन्थि जाखायो नंगौ आं मिथिगौ अब्लाबो आं रोङा नालायथो थ' फोरोंदो रोङैखौ फोरोंहरबानो जाबाय आंबो लागोन नोंथांमोननि फोरोंनायखौ आंबो सोलोंगोन आंबो फल' खालामगोन मानो होनबा आं जोबोद इन्ट्रेस्ट मोनो आं फल' खालामनो सोलोंनो गोबां खामानियावनो आं सोलोंनो इन्ट्रेस्ट मोनो आरोना आंहा बानाय गैया थ' बेनिखायनो आं माखासे गोबां आखाइनि हाबाफोरखौबो आं रोंबोनाय आरोना थ' आं बानाय मोना आं गोबां इन्ट्रेस्ट होनाङो सोलोंनाय होननाय खामानि आं मालाबा बाया थ' नोंथांमोनाबो जुदि आंनि जायैफोराव मोजाङै अननायजों फोरोंहरोबा आं लागोन थ' एसेयावनो दोनथ'नाय जाबाय बयनिसिमबो गोजोननाय थाबाय